भारत नाट्यम फोसाबनाय मोसानायाव बिशारद डिग्री उथ्रिसारबाय धरित्री दैमारिया। भारत नाट्यम फोसाबनाय मोसानायजों बर' हारिमुखौबो मुलुगाव गोसारहोनो गोसो दं धरित्री दैमारिया। उदालगुरि जिल्ला भकतपारा 1 नं माजगाव गामिनि धरित्री दैमारिजों मोगा-मोगि सोरांसार बर'नि। खुलुमबाय बयनिसिमबो। आंनि मुङा थरायना धरित्री दैमारि। आंनि आफानि मुङा बिरेन चन्द्र, ओमफ्राय आंनि आइनि मुङा रिना। ओमफ्राय आङो 1 नं माजगाव गुदि फरायसालियाव फरायदोंमोन। बिनि उनाव आङो भकतपारा एमइ स्कुलाव, बिनि उनाव आङो थाखो क्लास 8 निफ्राय क्लास 12 सिम जोंनि भकतपारा हायार सेकेन्डारियाव फरायदोंमोन। बिनि उनाव आं भकतपारा हायार सेकेन्डारिखौ पास खालामखांनायनि उनाव मंगलदै कलेजाव फरायदोंमोन। दा आङो एमए 3rd सेमिस्टाराव। नाट्यम मोसानायनि बिथिङाव जार्निया माबायदि, माब्लानिफ्राय गोसो फैखो? मा होनो, आं माने उन्दैनिफ्रायनो रोजाबनाय आरो मोसानायाव बिराद गोसोमोन आरोना। ओमफ्राय आं फार्स्टआव भकेलावमोन। ओमफ्राय आङो जिथिया जोंनि बे भकतपारायावहाय माने गोरिया माने बांगालजों आरो बर'जोंहाय माने न'आ माने सावलायनाय माने जानायावहाय आङो भकेलखौ माने दोनथ'नानैहाय आं माने आंनिबो गासै खनसेयाव मोसानायाव लागोन, आं माने इबो गासै मोसानायखौ लानानै नायनि। जेब्ला आङो क्लास 10आवहाय माने दंमोन 2013आवहाय, ओमफ्रायहाय होमबानेबा आङो मार्चआवहाय आङो माने मंगलदैयावहाय माने बिदिनो माने गोसो जानानैहाय आङो बेयाव माने आङो एबारसो क्लासिकेल मोसानायावहाय आं एडमिसन लाहैनि होननानै आं माने मंगलदैयाव माने एडमिसन लाहैदोंमोन आरो। मंगलदैनि बबे स्कुलाव बेबायदि? मंगलदैनि आंनि डान्स स्कुलनि मुङा जाबाय नुपुर कालचारेल एकाडेमि। आंनि गुरुनि मुङा जाबाय जाह्नबी भार्गव। बेनिफ्राय दायो बे समाव माने बिगिनिं खालामबाय। दायो जिहेतु बिशारद खालामबाय, दा नोंनि मोसानायाव बेयाव जे माने मा एक्सुवेलि मा होनना बुङो? जिहेतु क्लासिकेल, बे क्लासिकेलनि मुङा मा? आंनि क्लासिकेल डान्सनि मुङा जाबाय भारत नाट्यम। भारत नाट्यमखौ दा मा पास खालामखो? आं दा बेवहाय भारत नाट्यम आं बिशारद पास खालामदों। बिशारद पास खालामखांनायनि उनाव भारत नाट्यम दा बेबायदि बबेबा प्रग्रामफोर खालामदों नामा? औ खालामदों। औ बांसिनै भारत नाट्यमखौ माने बुजिनो नागिरा। दा भारत नाट्यमाव मा मोसानाय जायो एक्सुवेलि, बेनि माबाया माबायदि? भारत नाट्यम मोसानाया जाबाय बे माने साउथ इण्डियानि आरो बेखौ माने गिबियावहाय माने मन्दिरफोरावहाय माने देबदासिफोरा मोसायोमोन आरो। ओमफ्राय बे भारत नाट्यम माने मोसानायखौनो माने मानसिफोराबो सुबुंफोरा माने मोसानो माने मानसिनि आगोलाव माने दिन्थिफुंनो माने सानदोंमोन आरो। क्लासिकेल माने मोसानाय भारतखौबो माने देबदासिनिफ्राय माने सुबुं माहारियाबो माने मोसानो होननानै आवगायला माने मानसिफोरनि आगोलावहाय माने दिन्थिनो सानदोंमोन आरो। बेखौबो जों खेबसे लागैनो बुंनो थाङोबा बै समनि राजा महाराजाफ्रा जेरैबायदि नर्तकि होनना बुङो, बे नर्तकिनि माने फावखौ बे भारत नाट्यमनि गेजेरजों दिन्थिनाय जायो, नङा होनबा? दा जियानो जा बेबायदि माने माखासे जिहेतु भारत नाट्यमाव मोसाबाय, दा मोसानानै बहा दिनैसिम बेबायदि प्रग्राम खालामखो? आंथ' ओरैनो जोंनि बे मंगलदै, जोंनि बे भकतपारा ओनसोलफोरावहाय गोबां खालामदो। नाथाय आङो 2023 मायथाइयावनो आंहाय गुवाहाटि बन्दे भारतम होननाय मोनसे श'आवहाय थांदोंमोन आरो मोसानोहाय। बेयाव माने जोङो स्टेटनिमोन फार्स्टआवहाय, जों स्टेटनिजों माने देरहानानै नर्थ इस्टजोंबो जों देरहानानै जों दिल्लीयाव मोसाहैदोंमोन आरो आङो 2023 मायथाइयावनो गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव एन्ड माधबदेव इन्टारनेशनेल डान्स फेस्टिभेलावहाय आङो बेयाव बाहागो लाहैदोंमोन। आं बेयावबो कला विदुषी पुरस्कार मोननो हादोंमोन। आरो बेजों लोगोसे बहाबा माने बेबायदि कम्पिटिसन बाहागो लादों? औ लादों। बहा लादों? बाक्सायाव बे आब' सायास्रिया खुंदोंमोन मोनसे, बेयावबो आङो बाहागो लाहैदोंमोन। बेयावबो जोङो फार्स्ट मोनबोदों आरो। दा जों नुबाय बर'नि माखासे माने
दिथागिरिजों लोगोसे जायफोर माने उन जोलैफोर दङ नाथाय भारत नाट्यमा मा बेखौ बुजिनो नागिरा आरो फोरोंनो नागिरा नोंनि बादिब्ला मा जानांगौ आंनि बादिब्ला भारत नाट्यमा जाबाय मोनसे क्लासिकेल मोसानाय मोनदाइन मोसानायनि गेजेराव भारत नाट्यमा मोनसे बिबो ओमफ्राय माने बियो जाबाय इण्डियानि क्लासिकेल डान्स ओमफ्राय आं माने मोसानाय उन्दैनिफ्रायनो मोसानायाव जोबोद गोसो नाथाय आङो माने क्लासिकेल मोसानायखौ माने जोबोद लुबैयोमोन आरो मा बिनि मोन्दांथिया आंबो माने क्लासिकेल मोसानो माने बिराद गोसोमोन बेखायनो आङो 2013 मायथाइयावहाय आङो एडमिसन माने लाहैदोंमोन आरो लानानै आं दा बिनि फाव फेशन अभिनय खौ मिन्थिनानै मोजां मोनबाय लोगोसे ओमफ्राय दा जोंनिया माने स्टार्टिंआव मा जायो एक्सारसाइज ओमफ्राय माने आदाबु जोंनिया मेइना जाबाय बेसिकआ जाबाय आदाबु जों माने आदाबुखौ मोनखांनायनि उनावसो एक्सारसाइजखौ मोनखांनायनि उनावसो जोङो बिनि अभिनया माबायदि बबे मोसानायाव माबायदि अभिनय माने बेखौ जों स्टार्टिं उनावहाय हामग्रोयो आरो अके बेहा जों जेनेबा गथ' डान्सआव जेरैबायदि प्रथमा माबा माबि थासै बेबायदि ना मध्यमा थायो माबा थायो दा बे भारत नाट्यमाव बिदि थायो माबायदि मा दं जोंनिया जाबाय फार्स्टआव PP1 PP2 PP3 बेखौ जोंनिया बे PP3 सिम मंगलदैयाव आरो ओमफ्राय जेब्ला नों PP3 खौ पास खालामखांनायनि उनाव PP नेक्स्टआ जोंनिया गुवाहाटीयाव जायो बे जाबाय सानसे थियरि जायो सानसे आरो प्रेक्टिकेल जोंनिया माने मोसानायल' नङा अनलि मोसानायजों लोगोसे जोंनिया फरायनायबो दङ जोंनिया बिजाबबो दङ ओमफ्राय आरो जोंनि माने बिजाबाबो गासैबो माने इंलिसाव आरो ना ओमफ्राय जों माने सानसे माने थियरि एग्जाम होनांगौ सानसे आरो माने जों प्रेक्टिकेल हैनांगौ आरो ओमफ्राय जों प्रेक्टिकेलाव माने जि सोङो जि थिनो बेखौनो माने जों दिन्थिनो माने हानो नांगौ आरो बेवहाय दा बेफोरखौ हानायनि उनाव जेनेबा हमना दायो बिसारतखौ पास खालामनो थाखाय गासै दों बै PP1 निफ्राय जागायनानै बेसेबां बोसोर नांगौ ओरैनो जोंनि भारत नाट्यमा आंनि कर्सआ जाबाय 5 इयार्समोन ओमफ्राय आं लानाय समनिफ्राय जोबनायसिम आंनिया 7 इयार्स जाहैदों आरो बेनि उनाव माबाफोर दंबायो नामा भारत नाट्यमनि बेलायाव आरो बेबायदि डिग्रि माबाफोर दंबायो नामा औ नों बिसारत जोबखांनायनि उनावबो नोङोहाय डिप्ल'मा कर्स मोनखांनायनि उनावबो नों एक्सट्रा आरो बिनि सायावहाय नों एक्सट्रा कर्सबो माने नों लाबावनो हायो आरो बिनि सायाव नों MAबो खालामबावनो हायो आरो बिराद मोजां नाथाय जोंनि बर' लाइमोनफोरा दिनैसिम नुबाय भारत नाट्यमखौ माने बुजिनो नागिरा लानो नागिरा दा बिथांमोननि थाखाय नोंनिफ्राय खावलायनाय माबायदि मा थागोन औ जोंनि मानसिया माने इसां बेफोरबायदि एक्सट्रा माबायाव इसेबां सापर्ट होलाया आरो माने जोंनिया मोसानानैलाय मा मोनगोन मोसाबा फरायनायफोरा गाज्रि जायो बेबायदि सानो आरो नाथाय बियो नङा आंबो दिनै आङो मेट्रिक होखांनायनि उनावसो लादोंमोन नाथाय आंहा मोसानाय लादों होननानै आंनि फरायनाया मालाबाबो आं थाबथायाखै आं मेट्रिक होनायनि उनावनो आङो लानानै आं दिनै बेसेबां माने जानो हादों माने मोसानायाव रोजाबनायाव जिखुनु एक्सट्रा अर्डिनारियाव जेबो माने फरायनाया जेबो हेंथा होआ आरो आंनि बादिब्ला ओमफ्राय जों दानि जुगाव फरायनायजों लोगोसे गासैबो बिथिङाबो थाफानांगौ फरायनायजों लोगोसे मोसानाय रोजाबनाय दामनाय बयबो गासैबो बेफोर जाबाय मोनसे एक्सट्रा को-कारिकुलाम थायो सोलोंथाइनि मोनसे बाहागो दा बे बेलायाव जेनेबा दायो दा नों उन जोलैखौ मा होनना खावलायगोन दे भारत नाट्यमफोरखौ सोलोंनांगौ बा भारत नाट्यमल' नङा जिखिनि मोनदाइन मोसानाय दा क्लासिकेल डान्सआव जोंनि मानसिया आगान होनांगौ होननानै सानो औ सानो जोंनि मानसिया आं जाय खम लादोंमोन बेयाव थांनो मंगल दैयावसोमोन ना माने जोंना लामाफोराबो माने गाज्रिमोन थेवब्लाबो आंनि आइया आफायाहाय आंखौ जोबोद खस्थ' खालामनानै लांदोंमोन मालाबा अखा मोनदो मालाबा बार मोनदो थेवब्लाबो आंखौ माने थाबथायाखैमोन आरो नों माने लानो नांला होननानै मालाबाबो आंखौ हेंथा होआखैमोन आरो ना आंखौ माने खस्थ' खालामनानैबाबो लांनानै आंखौ दिनै बे कर्सखौ आंखौ माने होफ्लायदोंमोन ओमफ्राय आंनि आइ आरो आफानिसिम जोबोद माने थेंक इउ माने होनो सानो आंनि गोसोनिफ्राय ओमफ्राय लोगोसे दा माने इयुन जोलैफोरा सोरबा जुदि क्लासिकेल डान्स जुदि लानो सानदोंब्ला बिसोरोहाय माने लानो हागोन क्लासिकेल माने मोसानायावहाय नों जेबो हेंथा
नङा नों माने लानानै बिनि कर्सखौ माने नों फोजोबनो हानांगोन आरोना नों जुदि से दान 2 दाननि थाखाय लानानै बेयाव जेबो मुलाम्फा मोना आरो नों जुदि बेखौ लायोबा नों माने बिनि कर्सखौ माने बिनि डिप्ल'माखौ नों फोजोबनो हानांगोन आरो अके दायो आं माने आंनि उन जोलैफोरखौहाय माने मोसानोल' नाङा ओरैनो जाहाथे जों मायबा मोनसे मोसानाय 9 क्लासिकेल मोसानायनि बिथोराव नों माने जायखौ गोसो बेखौ लायो लानानै जाहाथे नोङो बिनि कर्सखौ नों माने फोजोबो माने ओरैनो माने जोंनिया मानसिफोरा मा स्टेजआव माने ओरैनो मोसायो जेबो तालजों गैया जेबो मुद्रा गैया ना जेबो माने मोखांनि एक्सप्रेसन ना मा जेबो माने मोसानोल' मोनबानो आरो जायो माने बेजों नङा खोथाया जोंनिया माने मोसानाया मोनसे ताल थायो मुद्रा थायो नों बिनि मोखांनि एक्सप्रेसन ओमफ्राय नों माने बेखौ नों माने क्लासिकेल डान्स लायोबासो नों बेखौ हमदांनो हायो आरो माने मा मोसानाया माया मा माने बिनि आखाइनि मुद्राया मा माने बिनि फावा मा माने जों गानजोंसो माने बेखौ माने मिलायनानै माने मोसानांगौ आरो बेखायनो माने बयबो माने मोसाग्राफोराहाय जाहाथे ओरैनो मोसाया लासैनो माने बबेखौबा नङा बबेखौबा डान्स फर्मखौहाय माने लानानैहाय माने बिसोरबो माने इयुन जोलैफोराहाय जाहाथे साक्सेसफुल माने जालांनो हायो बेनि थाखाय आं बयखौबो खावलायनाय जाबाय आरो आंखौ बे मोसानायाव आंनि गामिनि रायजोफोराबो गोबां हेफाजाब होदों मदद होदों आरो जाहाथे आंनि दा डान्स स्कुलनि जा माने पेरेन्टस बिसोरबो माने बे डान्सखौ माने गथ'फोरखौ मोजाङै माने लानानै माने साक्सेसफुल माने जाफुंहैयो माने कर्सखौ माने फोजोबो बेनि थाखाय आं बयबो गार्जेन आरो पेरेन्टसफोरनिसिम माने खावलाय